미소난 자खै दाबो नोङो मामि दा नों स्कुलाव थांसै माइसारफोरजोंहाय दा नाथुर गुदियाला जाबाय नोङो आलाय मिथिखा नाथुरला सोरथो फिसायलाय I don't know सोंखानाय आंलाय मा नाम ला सफिया रानि बसमातारि नोगोद गाज्रि मानसियानो अहंखा नियायखा जानो खिनोल' होनना बुंखानाय आंलाय ओरैनावसाय ओइ मामि हामफे नै माथो हान्थुख्रायखो दे ओंखाम जानोसै दे ओंखाम जानो थांसै बर' मिडियामाव हाबमानोलै सफिया गालिया नोंनाला साला उसुङावनोखा आगानैल' हरनांगौ होनलानो स्कुल दङ खालि इंलिस मिडियामनो हाउ डु इउ डु दाउ दु हाउ डु इउ डु बिमा मिथिगौलै बिमा आसा मिथिगौ 어다야 어다야 बिमा आसा फाग्लि फोरोंहायो जाबोन जाया दो ओंखाम जानो थांसै ओरैनावसाय ओइ what is your name हो माथो खिथानो रोङा what is your name बिदिनो साला लेखा फरायनो सफिया नै सफिया खालि गारिया फुगार द' थांसै गारिया फुगाराल' थांनो मोना औ दे ओरै फैदो दे ओंखाम जानोसै मामि ओरै फैदो सफिया ओरै फैदो थांसै फैदो दाउलाय फैदो ओंखाम जानो थांसै सफिया नायदो सफिया गालिया स्कुलानो हाबाखै साला दाबो स्कुल हाबाखै देलायगासिनो दं नै मा जाखो मानसि जाखो बिलाय ओरैनावसाय सफिया नै गान्थि गुबुं आयौ नों मा जाखो मानसि जाखोलाय सफिया नै गान्थि गुबुं नाखो सफिया नाखो आइया आलुवा खामजोब्बाय